जोबोद गोजोननाय मोनदों जोङो सिगांनिफ्रायनो बेबायदि ट्राइबेल कनक्लेभआव मानास मावजिगिन्द्रि इक'टुरिजम ससाइटि जानानै बिटिआरजों लोगोसे मानासखौ जोङो रिप्रेजेन्ट खालामबोगासिनो दङ। थिग दिनैबो जोङो दिनै बे गुवाहाटि आइआइटिआव एसटेक आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनि बानजायनायाव जिथुनाखि नेशनेल ट्राइबेल कनक्लेभ साइन्स एन्ड टेक्न'लजि फर इम्पावारमेन्ट अफ ट्राइबेल कमिउनिटि माने ट्राइबेल हारिया साइन्स आरो टेक्न'लजियाव माबायदि गोहोम खोलैनानै माने मदद होबोगासिनो दं बिनि सोमोन्दै सरसा खालामनाय नेशनेल लेभेलाव आरो बे प्रग्रामाव जोङो बिभिन्न हारि जनगोष्ठीफोरा बे साइन्स एन्ड टेक्न'लजियाव माबायदि कन्ट्रिबिउसन होबोगासिनो दं बिनि थाखाय सरसा खालामनाय जायो आरो बेयो मोनसे जोबोद मोजां प्लेटफर्म नेशनेल लेभेलनि थाखाय जेहेतुके जोंबो बर' हारियाबो आसामनि मोनसे देरसिन ट्राइबेल हारियाबो मानास नेशनेल पार्कखौ बा मानास टाइगार रिजार्भ फरेस्टखौ संरैखा खालामनानै जोंनि बे बुहुमाव 7% अक्सिजेन प्रडिउस खालामनायाव जे जों मदद होबोगासिनो दङ बेखौ जोङो रैज खालामनायनि आरो डिमान्ड खालामनायनि मोनसे सुबिदा जों आरो थिग दिनैबो बे उद्देश्यखौ लानानै दिनैनि बे कनक्लेभआव जोङो बर' हारिया हाग्रा बंग्राखौ संरैखा खालामनानै बुहुमनि बे गोग्गो आबहावा सोरजिनायाव जे जों कन्ट्रिबिउसन होबोगासिनो दङ 7% अक्सिजेन जों प्रडिउस खालामनायाव जे जोङो हेफाजाब होगासिनो दङ बेनि थाखाय जोङो रैज खालामगोन आरो जोङो सरकारखौ आरो फान्डिं एजेन्सिफोरखौ जोङो डाइरेक्ट फिसा एनजिअ लकेल एनजिअफोरनो जोङो फान्डखौ हरनांगौनि थाखाय जोङो डिमान्ड खालामगोन आरो गुबैयै जों नुजाथिफैनायनि थांखिया बेनो आरो लोगोसे दिनैनि बे जथुम्मायाव 500निबो बांसिन गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरा बाहागो लाफैदों आरो बेयाव लोगोसे जोङो जोंनि बर'नि गाननाय जोमनाय लेंगुवेस्टिक कालचार आरो जों बायदि मिथिंगाखौ संरैखा खालामगासिनो दं बेखौबो जों गुबैयै सिनायथि होनायनि थाखाय जोङो थांखि लाना फैदों आं सानदों जोंनि बे साननाय हनाया जाफुंगोन आरो बेनि गेजेरजों आङो बिटि सरकारखौ खावलायो बेफोरबायदि नेशनेल कनक्लेभफोराव सरकाराबो बाहागो लानानै जोंदि मोननांगौ दङ जोंहाबोदि राइट्स दङ जोंबोदि हाग्रा बंग्रा संरैखा खालामगासिनो दं खारन बिटिआरआव गासै 40% फरेस्ट दङ बे 40%आ दिनै 7% अक्सिजेन प्रडिउस खालामगासिनो दं बुहुमावनो बिनिदि जोंहा मोननांगौ राइट्स बेखौ जोङो बेफोरबायदि नेशनेल कनक्लेभफोराव फैनानै जोङो जोंनि भइसखौ रैज खालामनांगौ जोङो दद्र' थाबाय जानाय नङा आरो बेनिखायनो जों खावलायो उननि हाबाफारिफोराव दि दानि बे गोदान सरकारा बेफोरबायदि हाबाफारियाव आग लानानै गुबुन गुबुन नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनिफ्राय जिथुनाखि जों ट्राइबेलफोरा मोननांगौ राइट्स रां रुफायानो जा फान्डियानो जा बेखौ जोङो दाबिनांगौ आं बेखौ खावलायनो थाबाय गोजोन्थों। जोङो दिनै बिटिआरनिफ्राय जोङो बाक्सानिफ्राय गासै सा 24 जन जोङो मानास मावजिगिन्द्रि इक'टुरिजम ससाइटिनिफ्राय गासै सा 14 जन आरो आग्रां ससाइटिनिफ्राय मानास आग्रां ससाइटिनिफ्राय गासै सा 10 सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदों। दासिम लाइभलिहुड केरियारनि सोमोन्दै सरसा जाखांबाय आरो बिनि उनाव नै दा कनजारभेसननि सावरायनाय जागोन आरो बेयाव गुबैयै जोंनि प्रग्रामा नैबे जानो गोनां प्रग्रामाव जागोन कनजारभेसन लाइनाव जों बाहागो लागोन बेयाव जोङो इन्टारेक्सन खालामगोन। थेंक इउ।